रोजानिबो बांसिन बर' मोसाखावरि आरो दामगिरिफोरा बयनिख्रुइबो देरसिन बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनो साखाफारा। जिस्नि जानुवारियाव थामहिनबा गाबोन जानो थांगासिनो दं बर' हारिनि मोसानाय बागुरुम्बा दोहौआ। बर' हारिनि मोसानाय बागुरुम्बा दोहौआ जानो थाखाय दिनै सानसेल' सम दंसै। गाबोन 10 रोजानिबो बांसिन मोसाखावरि आरो दामगिरिफोरनि बाहागो लानायाव गुवाहाटीनि सुरु सुजाय स्टेडियामाव बागुरुम्बा दोहौखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि बाहागो लानायाव मोसानानै दिन्थिफुंगोन आरो बेनि थाखाय बागुरुम्बा मोसानाय सोलोंनाया दिनैनो जोबथा सान जागोन। गाबोन 10 रोजानिबो बांसिन बर' मोसाखावरि आरो दामगिरिफोरा गाहाय मन्त्रिनि नुजाथिनायाव बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंनानै जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे मख'जाथाव बुब्लि आरो सनानि हांखोजों लिरनानै दोनजानाय मोनसे जारिमिन सोरजिगोन। गाबोननि बे हाबाफारियाव गाहाय मन्त्रिजों लोगोसे गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा आरो गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लागोन।